आं फिसाइजों गारलायबाय लोगोफोर नोंसोरो मिथिदोंना मिथियाखै आं फिसाइजों गारलायनायखौ आंनि जिउआ गाब्रबा जोंहा सिबिरानि ब्रह्म यानि बर'नि एकदम मोस्ट पपुलार इउटुबार बिथाङा बुंदों जाहैबाय आं फाथैलाय बिसिबाय रायजोफोर हौवा गारलायलायबाय होननानै बुंदों आरोखि नोंथांमोन बयखौबो नैबे ससमा गोसोमजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय फरायबाय लोगोफोर ओरैबायदि इन्टारेस्टिं जानो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेइलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ नामा जोंहा सिबिरानि ब्रह्म यानि बर'नि एकदम मोस्ट पपुलार इउटुबार निउस होग्रा निउस दामग्रा निउस बानायग्रा सिबिरानि ब्रह्म नङा होमबा बिथांखौथ' गोबाङा सिनायखायो माने बिथाङा बुंदों जाहैबाय आं फाथैलाय बिसिबाय रायजोफोर हौवा गारलायलायबाय होननानै बुंदों आरोखि लोगोफोर बाथ्राया बेसेबांसिम सैथो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय दा बिनि सिगां जोंहा सासे फाथैलाय बिसिदों सासे हौवा आरो हिनजाव जोबोद दुखु मोनदों बे भिडिअखौ लोगोफोर ओमफ्रायहाय आङो नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौहाय खोन्थानो थांगासिनो जिथुनाखि नैबे जोंहा सानै मानसि हौवा हिनजाव फाथैलाय बिसिनाय बे भिडिअखौ नायनानै लाग्रो नोंथांमोना एकदम दुखु मोनदों बिरादनो आंनि जिउआ गाब्रबाय दुखुनि हाखरा नोंथांमोनाथ' नुखाबाय नैबे फाथैलाय बिसिनायखौ आं बिराद दुखु मोनदों लोगोफोर आरो आं बेखौ बुंनो सानो लोगोफोर जोंनि बर'नि समाजा बा बर' रायजो राजानि समाजा बैफोरबायदि हौवा हिनजाव गारलाय होनाय हौवा हिनजाव फाथैलाय बिसिलाय होनाय बैफोरबायदिखौ एसे बन्द' खालामनो हाला नामाब्रा आं बिराद दुखु मोनदों बैफोरबायदिखौ दिनैनि दिनाव हौवाया बेसेबां रुखु गाबदों हनै नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा दिनै मानो थाखाय जोङो संसार जानो होननानै हाबा जायो मानो थैस' थांस' हाबा जानोसै बा रायजो जालांनोसै होननानै जोङो बार अखा सान्दुं अखा साहा खोला सानजा सोनाब माबा सातथा गाथोननिनो मानिनो होनलायनानै समाय खिरा लानानै हाबा जायो रायजो राजानि आथिं हमै खुलुमै बयखौबो खुलुमनानै जोङो समाय लानानैहाय हाबाखौ जायो थैजासे संसार जालांगोन होननानै नङा होमबा दिनैहाय मानि थाखाय मा नांनायनि थाखाय फाथैलाय बिसिलायो बर'नि समाजाव बे मोनसे मानो जोबनो रोंला दासिमबो माबा मोनसे गोरोन्थि जायोब्रा बयनिबो न'खराव नङा होमबा हय आंनि न'खराव जागोन हय बै हिनजावनि न'खराव जागोन बा बै हौवानि न'खराव जागोन हौवा हिनजाव सानैनि गेजेरावहाय माबा मोनसे प्रब्लेम जायोबा बेखौ सल्भ खालामलायनानै मोजां संसार दालांनो नाजानांगौ जोंनि गेजेराव माबा मोनसे हौवाया दाय मावबा बा हिनजाव माबा मोनसे गिदिर दाय मावबा बैफोरबायदिखौ लानानै मानो फाथैलाय बिसिलायो मिलायलायनो नाजानो नांगौ मिसआन्डारस्टेन्डिंखौहाय गोजान खालामनांगौ बा मिसआन्डारस्टेन्डिं जालायो नङा होमबा मानसिनि गेजेराव बुजिलायै मिन्थिलायै मोजां रायलायलायनानै मोजां खेंफोरलायनानै फोजोबनानै लानांगौ आरो बेजों लोगोसे इयुन फैबाय थानो गोनां गथ'फोरखौहाय मोजां गियान सोलांनो नाजानांगौ नङा होमबा लोगोफोर दा मा बुंबावनो जोंनि बर'नि समाजनि गेजेराव बैफोरबायदिया जाफ्लेबाय थायो ओंखाम जानायाव दै लोंनायफोरबायदिसो अब्ला लोगो बेफोरखौ एकदम बन्द' खालामनाया मोजां नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालाम दानिया फैदों लोगोफोर जोंहा मास्ट फानि जोंहा बर'नि मास्ट इउटुबार सिबिरानि ब्रह्म बिथांनि भिडिअखौ नोंथांमोना गोबाङा नुखाबाय जानांगौ गोबाङा नुवाखै जानांगौ बिथाङाबो बुंदों जाहैबाय जों फाथैलाय बिसिलायबाय आं हौवा गारबाय बाथ्राया बेसेबां सैथो भिडिअखौ नायनानै लाग्रो लोगोफोर बे मोनसे फानिस दै रियेल नङा आं फिसाइजों गारलायबाय लोगोफोर नोंसोरो मिथिदोंना मिथियाखै आं फिसाइजों गारलायनायखौ आंबा मिथिबावाखैमोन आं फिसाइजों गारलायनायखौ आंबो मिथिया आरो रावबो मिथिया खिन्थु जोंहा सासे फंबाया आंनो ओरैबायदि मोनसे मिनिथाव कमेन्ट हरदों आरोखि ना जायनि थाखाय आङो बे भिडिअखौ बानायदों आङो जेबो गाज्रि मोननानै बे भिडिअखौ बानायाखै जास्ट आङो मिनिनोसो ओंखारदों आरोखि ना ओमफ्राय बे खुसिखौ आङो एसे शेयार खालामसै सानदों लोगोफोरनोबो थांगोन बाबा लोगोफ्राबो जाहाथे एसे एन्टारटेन जायो बेखायनो आङो शेयारसो खालामनो सानदों आरोखि ना मा होननानै कमेन्ट हरदों मिथिगौ ना नै सोरबा रिमन सोरां मुसाहारि जाहैदों
रिमोन सोरां मुसाहारि देबि बे आंनो मा कमेन्ट हरदों मिथिगौ ना नोंनि फिसायजों नोंजों ज' जाखोना जादिया बेखौ बुंगोर बेनिफ्राय गामिनि समाजनि आरो हारि ज' जानायनि खोथा बुंनो फैनो मा होनबावनो आरो आंबा माला फिसायजों गारलायलायखो बेबा आंखौ सोर सानखो ना फिसाय गारनानै खारनाय सोरबा इउटिउबारफोरजों आंनि महर मुस्रिया एखे ना मा जाखो आं मिथिला लोगोफोर नोंथांमोना सोरबा मिथिगौबा खोन्थाहरदो सोरबा इउटिउबार बिदि दं नामा फिसाय गारनाय महराव आं बायदि आरो रायज्लायनाय राव फाव बेफोरबायदि नुनाय नामाबो एखे सोरबा दं नामा आं जेबो मिथिला लोगोफोर जायखि आं एन्टारटेनमेन्टनि थाखाय बे भिडिअखौ बानायबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्लाथ' मिथिखाबाय होनबा जोंहा सिबिरानि ब्रह्मआ बुंदों जाहैबाय सासे मानसिया कमेन्ट हरदोंनो माने सोरनिबा भिडिअ नायनानै सोरनावबासो कमेन्ट हरबाय होनदां बै बिथाङा आरोखि लोगोफोर नंगौना नङा हा जोंहा सिबिरानि ब्रह्मआ गावनो गोमोदों जानांगौ नङा होमबा गावनो मिनिनो ओंखारदों जाहैदों बेफोरबायदि कमेन्टखौ लानानै आरो बेफोरबायदि नङा सिबिरानि ब्रह्मआ बिसोरा बिराद बुजिना जोंनि बर'नि गेजेराव टप आइजो होनबा जोंहा सिबिरानि ब्रह्म होननानै बुंब्लाबो लस जानाय नङा आरोखि ओरैबायदि बुजिना ओरैबायदि बुजियो माने बिनि मालाबा आङो फेसबुकाव भिडिअ होनायफोरखौ बिराद नायबाय थायो बिराद गियान मोनो आरोखि बिथांनिखौ बेनिखायनो आं गोसो गोरबोजोंहाय सिबिरानिखौहाय बिराद मानियो आरोखि लोगोफोर नोंथांमोनखौ आङो बे भिडिअआवनो बे ससेखौनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना मा मोनखो बे भिडिअखौ नायनानै मा सोलोंनाय मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्ट खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामना हो बेजों लोगोसे आंनि बे इउटिउब चेनेलाव नोंथाङा गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बे लाइकनखौ अल खालाम आंहा दासो ओंखाम जाखांबाय लोंखांबाय दासो फैदों आरोखि एकदम बेदरजों रुथि गांनै बेदर दरनै बारा जाया माहाजोनफोरनि स्टाइल सोलोंबाय आंबो जानो सोलोंबाय लोगोफोर माने बेदर दरनैल' जानांगौ ओमफ्राय रुथि गांनै नोंथांमोना मा जाखो दिनैनि दिनाव बे भिडिअखौ नायनाय समाव मा ओंख्रि जाखो नोंथांमोनाबो कमेन्ट खालामलायना खोन्थादो आंथ' बेदर दरनैल' जानानै फैदों उदै रोनो मोनलायलायदों आरोखि बे बेदर दरनैजोंनो अब्ला लोगोफोर नोंथांमोना मा जानाय खोन्थाहरदो थेंक इउ सो माच फर